गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ सानस्रि जाबनिर' आङो सोर आंजों सानस्रि जाबो नागिरनि आङो सोर बेसेबां हिम्मत दङ दैयाव दुगैनायनि गोबां खासिया सिख्लाफोरबो दंसोयो लिंनि आङो सोरबा दैयाव सानस्रि जाबनो नामा कम्पिटिसन खालामनो नामा प्राइज मानि होनना लिंना नायनि आङो सोर सानस्रि जाबो सोरबा सिख्लाफोराबो सानस्रि जाबनो हागौ आदसा बहा बै नै माबा सालायनाय गारि सालायनाय ओइ उनजों गारि सालायनायबो दङ साखा थोंब्रै मा होनगोन बेखौ बै उनजों बेवहाय गोबां टेक्लु टेक्लु खासि सिख्लाफोर दङ गाहाय टेक्लु टेक्लु अब्ला भिडिअखौ नायलांबाय था सोर आंजों सानस्रि जाबो नायथारनि आङो माबायदि दुगैदों साहा जायगायाव सानस्रिनाय कम्पिटिसन खालामनि आङो सासे गथ'जों गोबां बोसोर जाबाय सानस्रिया थेवब्लाबो नायनि बेसेबां हायो एक राउंड है थक गया भाई थक गया हो गया याद होगा यादव खत्म हो गया सेकंड राउंड में यादव का बत्ती बंद हो गया हाथ भर गया इससे ज्यादा हार गया हार गया स्टार्ट छोड़ दो यार आ रहा है